सिगांग्रो आं दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अनजालु फरायसाफोर नोंसिनिसिम आङो गोजोन फुंबिलिनि जों दिनै जरा समानथायनि मोननै सोलायस्लुनि जेनाखि मान दिहुननाय आदब बेयाव मोनथाम आदबखौ जोङो सिगांनि क्लासाव रायलायदों। बे मोनथामनिनो जोङो मोननैखौ रायलायखांबाय। बे मोनथामा मामोन जोंना मोनसेया जाहैबाय जोंना फज'स्लायनाय आदबमोन, साबस्टिटिउसन मेथड, बेखौ जों सिगाङाव खालामखांबाय। आरो बिनि नेक्स्टआव जोङो खोमोरनाय आदब एलिमिनेशन मेथड, बेखौबो जोङो सिगांनि क्लासाव फोजोबखांबाय। दा बिनि थामथि बेनो जाहैबाय दानखाव सानजाबनाय आदब क्रस माल्टिप्लिकेशन मेथड। बे दिनै जों दानखाव सानजाबनाय आदबजों जोङो जोंनि जरा समानथायनि सोलिग्रा मोननै एक्स वाइनि मान एबा रोदाखौ दिहुननो लानि। दा बे बेलायाव जों दानखाव सानजाबनाय जेनाखि आदब बेखौ खालामनो थांनायाव जोङो जोंनि जरा समानथाय a1x plus b1y plus c1 is equal to 0 बे समानथायखौ जोङो से नं समानथाय हमनानै लानानै आरो मोनसेखौ a12x plus b12y plus c2 is equal to 0 बेखौ जों समानथाय नं हमनानै जोङो बे जरा समानथायनिफ्राय जोंनि x नि मान एबा x नि रोदा आरो y नि मान एबा y नि रोदाखौ जोङो बे फर्मुलाखौ जोङो दिहुननानै लाग्रोनि। अनजालु फरायसाफोर, आं मिजिंथियो दे नोंसोरो नोंसोरनि न'नि गावबागावनि फरायग्रा टेबोलाव सुजाब आरो बिजाबखौ लानानै साखाफारा जानानै दं। बेनिखायनो आङो नोंसोरखौ खावलायबाय जे नोंसोरो नोंसोरनि खोलोम आरो सुजाबखौ लोगोसे बिजाबखौ टेक्सट बुकखौ जोंनि खोन्दो 3 नि सोंथि 3.5 नि थाखाय 3.5 नि थाखाय जेनाखि दानखाव सानजाबनायनि आदब क्रस माल्टिप्लिकेशन मेथड बिनि मावसुलुखौ जोङो फज'नानै लाग्रोनि। दा बेयाव नायदो जोंनि समानथाय जरा मोननैया बेयाव x आरो y नि मानखौ दिहुननो जोंनो मा खालामनो हायो, x आरो y नि मानखौ दिहुननो थाखाय जों गाहायनि आदबखौ बाहायनो हायो। दा बे समानथायाव से नं समानथायजों जोङो b2 खौ सानजाबनानै मोनो। b2 a1 ax plus b2 b1y plus b2 c1 is equal to 0 बेखौ 3 नं समानथाय लाबाय जों। आरो 2 नं समानथायखौ जोङो b1 जों सानजाबबाय। अब्ला जों मा मोनगोन, b1 a2x plus b1 b2y plus b1 c2 is equal to 0 बेखौ जोङो 4 नं समानथाय लाबाय। 4 नं समानथाय लाबाय। therefore 3 नं समानथायनिफ्राय 4 नं समानथायखौ जोङो दानख'ब्ला मा मोनो, b2 a1 minus b1 a2 x plus b2 b1 minus b1 b2 y plus मोनसेया b2 c1 माइनास नैबे b2 c1 माइनास मा जागोन, आच्छा बेखौ जों बेयाव लिरालासिनो ओरै लिरफैनो
b2 c1 minus b1 c2 is equal to 0 दानो जोंनो जायगा नांगौ जोङो बेनिखायनो गोजौनिखौ आङो खोमोरबाय दानखौ सानजाबनाय आदब क्रस माल्टिप्लिकेशन मेथड नायदो जोङो मा मोननो हायो बेयाव 3 हिनबा जोङो मा मोनो b2a1 minus b1a2 x is equal to b1 c2 minus b2 c1 अर्थात जोङो बे बेलायाव x is equal to जों मा मोननो हायो b1 c2 minus b2 c1 अर्थात b2a1 minus b1a2 be same to same b1 c2 minus b2 c1 by a1 into b2 minus a2 b1 अनजालु फरायसाफोर नायदो जोंनि समानथाय जरा मोननैया a1x plus b1y plus c1 is equal to 0 बेखौ जों से नं समानथाय लाबाय आरो a2x plus b2y plus c2 is equal to 0 बे नै नं समानथाय दा बे बेलायाव जोङो जोंनि सोलिग्रा भेरिएबल्स x आरो y नि मानखौ दिहुननो थाखाय बेनिखायनो मा होनबाय x आरो y नि मानखौ दिहुननो जों गाहायनि आदबखौ मा खालामनो हायो बाहायनो हायो दा बेयाव से नं समानथायजों जोङो b2 खौ सानजाबबाय बे अर्थात जों y खौ खोमोरनो थांगासिनो दं से नं समानथायजों b2 खौ सानजाबनाय माने नै नं समानथायनि y नि थाफादेर कोएफिशिएंट अफ y बे जाहैबाय b2 जों सानजाबबाय सानजाबनानै जों मोनबाय b2a1x b2 b1y b2 into c1 plus b2 into c1 is equal to 0 3 नं समानथाय दानिया जों नै नं समानथायजों से नं समानथायनि y नि थाफादेर b1 जों सानजाबबाय अर्थात इक्वेशन 2 multiplied by b1 is equal to b1a2x next b1 b2y plus b1 into c2 is equal to 0 बे 4 नं समानथाय दा जों 3 नं समानथायनिफ्राय 4 नं समानथायखौ दानख'बा जों मा मोनगासिनो दं b2a1 minus b1 b2 into x plus b2 b1 minus b1 b2 into y plus b2 c1 minus b1 c2 is equal to 0 दा जोङो मा मोननो हायो बे समानथायजों रुजुयोब्ला b2a1 minus b1 a2 x is equal to b1 c2 minus b2 c1 बेनिखायनो x खौ जोङो मा खालामनो हायो जोङो सानफुंनानै b1 c2 minus b2 c1 by b2 a1 minus b1 a2 दा बेयाव जोङो x नि मानखौ जों आरो साजायफिनबावोब्ला x is equal to x नि माना b1 c2 minus b2 c1 by a1 b2 a2 b1 जों x नि मानखौ बेबायदि मोनबाय अनजालु फरायसाफोर दा जोङो दानिया नेक्स्टआव जों x नि मानखौ x नि बे मानखौ जायगा नांगौलाय आङो नैबेखिनिखौ खोमोरबावबाय जों जिहेतु बेखौ रायलायखांबायबो अनजालु फरायसाफोर फारि फारि नायलां जों दा x नि मानखौ से नं एबा नै नङाव फज'नो हायो therefore x नि मानखौ से नं एबा नै नङाव जायखिया मोनसेयाव फज'नानै मोनो मा मोनगोन जों therefore y is equal to c
C1 A2 minus C2 A1 by A1 B2 minus A2 B1 दा नैबे मोनसेमोन आरो नैबे मोनसे बे मोननै बेखौ जों इक्वेशन नम्बर 5 बो होननो हायो आरो बेखौ जों इक्वेशन नम्बर 6 होननो हायो अनजालु फरायसाफोर दानि x नि मानखौ जों मोनबाय x नि माना b1 c2 minus b2 c1 by a1 b2 minus a2 b1 दा x नि मानखौ जोङो x नि मानखौ दिहुननो थाखाय जोङो y नि मानखौ दिहुननो थाखाय जों x नि मानखौ 1 नं समानथायाव एबा 2 नं समानथायाव जायखिया मोनसेयाव जों फज'ब्ला y नि मानखौ जों मा मोनगासिनो दं y नि माना y नि रोदाया c1 a2 minus c2 a1 by a1 b2 minus a2 b1 a2 b1 a2 b1 अनजालु फरायसाफोर दा जों मोनबाय बेबायदि गतिके नायदो जों बेबायदि मोनो आरो बे आदबा जोंना मा जानानै दं जोङो आसलते बे फज'स्लायनाय आदबजों जों बेखौ मोनदों x आरो y नि रोदाखौ जों रायलायनो थांगासिनो दं नाथाय दानखाव सानजाबनाय दा जोङो बेखिनि आयदाखौ मोनना लाग्रोखाबाय जोंहा गोसोआव दंसै x नि माना मा जोंना b1 c2 minus b2 c1 by a1 b2 minus a2 b1 y नि माना जोंहा मा y नि रोदाया मा जोंहा c1 a2 minus c2 a1 by a1 b2 minus a2 b1 दा जों बेखौ मिथिबाय दानिया फैदो जों दा दानखाव सानजाबनायनि जेनाखि गुबै आदब x आरो y नि रोदा एबा मान दिहुननाय जों दा रायलायनि दानखाव सानजाब क्रस माल्टिप्लिकेशन मेथडनि जोंनि समानथाय मोननैया a1x plus b1y plus c1 is equal to 0 बे से नं समानथाय 2 नं समानथाय a2x plus b2y plus c2 is equal to 0 बे equation 2 दा नायदो गोसो हो जे जोंनि समानथाय जरा मोननैनि जोंनि x नि सोलिग्रा से नं समानथायाव x सोलिग्रा x नि सोलिग्रानि थाफादेर अनजिमाया कोएफिशिएन्टआ a1 आरो बे एखे समानथायाव y नि थाफादेर b1 आरो जोंनि c1 आ जाहैबाय बिरगोम अनजिमा कनस्टेन्ट नाम्बार बा नंगुबै अनजिमा 2 नं समानथायनि x नि थाफादेर a2 आरो y नि थाफादेर b2 आरो c2 बे बिदि मोनसे अनजिमा 2 नं समानथायनि दा गतिके बेनिफ्राय जोङो दानखाव सानजाबनाय आदबखौ लाबोनो थाखाय जोङो बेयाव दङ मा दं बेयाव मा दं a1 बेयाव दङ a1 आच्छा जोङो नायदो जोङो b1 b2 c1 c2 a1 a2 b1 b2 दा जों दानखाव सानजाबनायनि थाखाय जोंनि जेनाखि आदब बे दाजाब जागोन नैबे दानख' जागोन क्रस माल्टिप्लिकेशन मेथड नैबे दानख' जागोन बे दाजाब जागोन थिग बिदिनो नैबे मा जागोन दाजाब जागोन आरो नैबे दानख' जागोन दा जोङो नैबेखौ नायदो बेयो जाहैबाय जोंना मा x आरो बेखौ नायदो बे स्टेपआ जाबाय ना y आरो बिनिफ्राय जों नेक्स्ट स्टेपखौ जोङो z बो होनो हायो 0 बो होनो हायो बा 1 बो होनो हायो 1 0 नङा 1 होनो हायो दा जोंहा x नि मान दिहुननांगौ therefore x नि मान दिहुननांगौ जोंना मा जानानै दं x is equal to b1 c2 minus b2 c1 by a1 b2 minus a2 b1 आरो मा y is equal to y नि नालाय नायदो c1 a2 minus c2 a1 by a1 b2 minus a2 b1
जों दहाय फज'स्लायनाय आदबाव जायखौ मोनदोंमोन नायदो दा जों मा मोनगासिनो दं अनजालु फरायसाफोर बे आदबानो जाबाय जोंना दानखौ सानजाबनाय आदब जों बेनिखायनो दानखौ सानजाबनाय आदबजों जोंहा जोंनि बे मावसुलुखौ एक्स आरो वाइनि रोदा एबा मान दिहुननाय मावसुलुखौ जोङो रग' रग' गोसोआव लानांसिगोन जों बेखौ मिथिनांगोन जे बे फर्मा बे महरा बबेनिफ्राय फैगोन दानखौ सानजाबनायनि नंगुबै नैबे महरा बेनिखायनो दहाय जों फज'स्लायनाय आदबाव जायखौ मोनदोंमोन एक्सनि मान b1 c2 माइनास b2 c1 बाय a1 b2 माइनास a2 b1 बे एक्सनि रोदा वाइनि रोदायाव जों मा मोनदोंमोन c1 a2 माइनास c2 a1 बाय a1 b2 माइनास a2 b1 दा जों दानखौ सानजानाय आदबावबो जों बेखौ रोखा रोखा नुनो मोनबाय आरो मावसुलुखौ बेबायदि मोनदांनाय बेनि सानमोनथाय मोनदांथि जे कनसेप्ट बेखौ जोङो बेबायदि रोखा जायोबा जोंहा गोसोआव थानायाबो गोरलै जायो आरो बेखौ जों मेम'रियाव लाथारनांगोन नङाबा जों दानखौ सानजाबनाय आदबजों जोङो मिथिखायै सोलिग्रा मोननै एक्स वाइनि मान एबा रोदाखौ दिहुननो हानांगौआ गोरलै नङा गतिके बे गोब्राबबो नङा जेरै जों गोसोआव लायोब्ला बेखौ हायोब्ला आरो हानांगोन गोब्राबबो नङा गोसो थानांगोन गतिके जों दा नायदो आं बेखौ खोमोरबाय जोङो सानफुंनि जेरैहाय मावदिन्थि बिजाबनि मावदिन्थि मोनसे सानफुंनिजों मावदिन्थियाव दं मोनसेया twice x plus thrice y 46 बेखौ जोङो बानायखानो twice x plus thrice y minus 46 is equal to 0 equation 1 आरो मोनसे दङ जोंहा thrice x plus 5y is equal to 74 जों बेखौबो सानखानो thrice x plus 5y minus 74 is equal to 0 equation 1 equation 2 गतिके जोंनि फिननायाव therefore समानथायखौ दानखौ सानजाबनाय आदब बाहायनानै दानखौ सानजाबनाय आदब बाहायनानै जों मा मोनो बेयाव दं मा दं a1 is equal to 2 a2 is equal to 3 b1 is equal to plus 3 b2 is equal to 5 आरो c1 is equal to बेसेबां दं minus 46 c2 is equal to minus 74 गतिके अनजालु फरायसाफोर जोंनि दानखौ सानजाबनायनि जिनाखि आदब जोङो बेयाव b1 b2 3 5 a1 a2 minus 46 minus 74 दानिया a1 a2 2 3 आरो बिनिफ्राय 3 5 b1 b2 जोङो क्रस माल्टिप्लिकेशन मेथड जिन महर जों बेखौ बाहायदो प्लास माइनास गतिके therefore दानखौ सानजाबनाय मेथडजों x by जेनाव 3 into minus 74 minus 5 into बेखौ बिदि होलायाबाबो जागोन 3 minus 74 minus
5 into minus 46 y by minus 46 into 3 minus 74 minus 74 बेयाव minus 74 into जायगा थोनो नागिराखै y मा जादों जोंनिया minus 46 into 3 minus 74 into माबिया 2 is equal to 1 by मा जानो नों 2 into 5 minus होमबा जोङो sign of implies x by जों सानफुंबा मोनगासिनो दं दानख' 222 दाजाब 230 बेखौ 3 into 4 12 ओंखायनो 1 3 into 7 21 ओंखायनो 122 minus 222 same to same minus into minus plus 5 into 6 30 3 आखायाव 5 into 4 20 ओंखायनो 323 same to y is equal to बेयाव जों मा मोनगासिनो दं बेयाव मा मोनगासिनो दं minus 1800 minus 138 बेयाव प्लास मा मोनगासिनो दं जोङो 148 मोनगासिनो दं is equal to नैबेनिया 1 by 10 minus 9 गतिके जों x by मा मोनगासिनो दं x by जोङो 230 निफ्राय 222 दानख'बा 8 थायो बिदिनो y by जों मा मोनगासिनो दं बेयाव 10 148 minus 138 is equal to 1 by 1 निश्चय बेनिखायनो x by 8 is equal to मा जागोन 1 by 1 आरो मा जागोन y by 10 is equal to 1 निश्चय जायगाया जोंना असुबिदा जानो हागौ थेवब्लाबो x is equal to मा जागोन बेयो 8 आरो y is equal to 1 into 10 बेनिखायनो जों दा गोजौनिखौ खोमोरनानै फिननाया जोंना मा जागासिनो दं दिहुननो गोनां therefore दिहुननो गोनां मा बियो रोदा 8 10 बेयो अर्थात x नि माना 8 आरो y नि माना 10 अनजालु फरायसाफोर नायदो जोङो समानथाय बायदियै a नि माना 2 a1 नि माना 2 a2 नि माना 3 b1 नि माना 3 b2 नि माना 5 c1 नि माना -46 c2 नि माना -74 दा जों दानखौ सानजाबनाय आदबजों जों नैबेखौ खालामोबा मोनगोन x नि थाखाय नैबे गतिके x by 3 into -74 minus 5 into -46 y नि थाखाय मा y नि थाखाय बेयो -46 a1 c1 आरो c2 -74 आरो नैबे a1 a2 2 3 a1 2 a2 3 गतिके y नि थाखाय मा जानानै दं -46 into 3 -46 into 3 plus गतिके -74 into 2 आरो z एबा लाथिख'नि थाखाय नैबे महरा फैगासिनो दं गतिके बेयाव z बो होनो हायो 1 बो होनो हायो 1 होबाय जों मा जानानै दं बेयाव 2 into 5 minus 3 into 3 जाबाय जों सानफुंबा मोनबाय बेयो x by -222 plus 230 is equal to y by -138 plus 148 is equal to 1 by 10 minus 9 गतिके जों सानबा sign of implies x by 8 is equal to y by 10 is equal to 1 by 1 means 1 बेनिखायनो
x by 8 is equal to 1 means x नि माना 8 y by 10 is equal to 1 means y नि माना 10 गतिके दिहुननो गोनां जोंनि बे होनाय जरा समानथायनि दिहुननो गोनां रोदा एबा माना 8 आरो 10 9 आरो 10 x नि माना 9 आरो y नि माना 10 अनजालु फरायसाफोर गतिके जोङो मोनसे मावबिदिन्थिनि सानफुंबाय आं दा आरो सानखान्थि सानफुंनो आरोबाव सोंथिनि आवगायदों बेखौ जों दा खोमोरबाय निश्चय रोखा जादों नोंसोरो हमदांनो हादों मोनदांदों आं बेखौ साननानै लादों दा जों सोंथिनि मोनसे सानखान्थि साननो गिबि सोंथि 3.5 नि question 1 नि 2 बेयाव सानखान्थियाव दं जोंना 2x plus y is equal to 5 बेखौ जों सानफुङोबा 2x plus y minus 5 is equal to 0 equation number 1 आरो next मोनसे दं thrice x plus twice y is equal to 8 बेखौ जों सानफुङोबा thrice x plus twice y minus 8 is equal to 0 दानिया जों बेयाव मा दं नायदो बेयाव दं मा दं a1 x नि थाफादा 2 a2 x नि नैथि समानथायनि थाफादा 3 b1 मा जान दं प्लस 1 y जों प्लस 1 b2 2 आरो c1 माबे minus 5 आरो c2 minus 8 गतिके जोंहा आनजाद खालामग्रोनांगौ मा खालामग्रोनांगौ therefore a1 by a2 जों जे महरखौ लाबोयोबा a1 by a2 2 by 3 आरो b1 by b2 1 by 2 आरो जों c1 by c2 खौबो नायखादिनि c1 by c2 अर्थात c1 खौ c2 जों रुजुनाय minus 5 by minus 8 is equal to 5 by 8 minus cancel गतिके जों दा नुहुरगासिनो दं जे अनजालु फरायसाफोर जों मा मोनदों जोंनि जरा समानथायनि गेजेराव जेब्ला जोङो सानफुङो बेयाव जोङो मोनथाम रादाय मोनदोंमोन निश्चय गोसोआव दं आगोलनि क्लासाव जों रायलायखांबाय बे मोनथाम रादाया मा जादों जरा समानथायनिफ्राय जों सानफुङोब्ला जोंनि बै सावगारिया मा जायो एखमबा मा जायो जोङो मोनसेल' मावफुंथाय मोनो मोनसेल' सानफुंथाय मोनो आरो बेयाव x आरो y नि मा मोनसेयानो थायो आरो बिसोरनि गेजेराव बे समानथायनिफ्राय सानफुंनानै बोनाय सावगारिया बा गोथों हांखोआ माबा मोनसे बिन्दोआव दोंनै गोथों हांखोआ माबा मोनसे थि बिन्दोआव दानस'लायो जुदि दानस'लायोब्ला मा रादायाव फैयो जों दा नैबे मानफोरखौ नुनानै हमदांगासिनो दं therefore a1 by a2 is not is equal to b1 by b2 नाय a1 by a2 a1 को a2 जों रुजुयोबा 3 बाहागोनि 2 जायो b1 by b2 b1 को a2 जों b2 को रुजुयोबा 2 बाहागोनि 1 जायो जेराव 3 बाहागोनि 2 आरो 2 बाहागोनि 1 आ गावजों गाव समान नङा समानथाय नङा गतिके बे रादाया जोंनो मा होगासिनो दं a1 आरो a2 नि रुजुथायनि माना b1 आरो b1 आरो b2 नि रुजुथायनि मानजों समान नङाब्ला जोङो मा मोननो हायो जोङो मा मोननो हायो होनाय जरा समानथाया होनाय जरा समानथायहा मोनसेल' मावफुंथाय थायो मोनसेल' मावफुंथाय थागोन बा थायो
मोनसेल' मावफुंथाय थायो होमबा जों बेखौ दानखाव सानजाबनाय आदब बाहायनानै दानिया दानखाव सानजाबनाय आदब बाहायनानै दानखाव सानजाबनाय आदब बाहायनानै दा बेयाव आं गाहायथिं आरो लांनो सानाखिसै नायदो आं गोजौनि गुबै सोंनायखौ खोमोरबाय जायगा नांगौलाय गतिके दानखाव सानजाबनाय आदब बाहायनानै जों मा मोनगासिनो दङ जिहेतु x बाय b1 c2 minus b2 c1 is equal to y by c1 a2 minus c2 a1 आङो ओरै जाबाय जायगाखौ 1 a1 b2 minus a2 b1 बेखौ लाबोबाय होमब्ला जोङो सानफुंबा b1 1 c2 थारमाने जोङो बेयाव ओरै खालामोबा फैसिगोन 1 2 minus 5 minus 8 2 3 2 3 गतिके 2 3 1 2 plus minus plus minus plus minus गतिके 1 into minus 8 minus 2 into minus 5 minus 5 y by जोङो नायदो y by minus 5 into 3 minus 8 into मा जानानै दं 2 दा is equal to 1 by मा जानानै दं 2 into 2 minus 3 into 1 जोङो बेखिनि बाथ्राखौबो खोमोरबाय नांगौलाय नायदो होमबा x by माथिया minus 8 plus 10 is equal to y by 2 into 2 y by मा जादों minus 15 plus 16 is equal to मा जानानै दं 1 by 4 minus 3 गतिके x by 2 y by 1 1 by 1 therefore x by 2 is equal to 1 आरो y by 1 y by 1 into 1 therefore x is equal to 2 y is equal to 1 बेनिखायनो therefore दिहुननो गोनां जेनाखि रोदा बे मा जाखो 2 आरो 1 x नि माना 2 आरो y नि माना 1 अनजालु फरायसाफोर जों सोंथि 3.5 नि क्वेश्चन नम्बर 1 नि रोमान 2 जोंनो जे समानथायखौ होदोंमोन बे समानथाया जोंनिया मामोन बे समानथाया नैबेनोमोन बे समानथाया twice x plus y minus 5 is equal to 0 thrice x plus twice y minus 8 is equal to 0 मोन बेयो गतिके अनजालु फरायसाफोर नायदो बे समानथायनिफ्राय जोङो बेयाव होनाय
A1 नि मानखौ जों 2 मोनदों, A2 नि मानखौ 3 मोनदों, बेयाव समानथायाव होनाय बायदि B1 नि मानखौ 1 मोनदों, B2 नि मानखौ 2 मोनदों, C1 निखौ -5 मोनदों, C2 नि मानखौ जों -8 मोनदों। गतिके दानखाव सानजाबनाय आदब बाहायनानै जोङो सानफुंनि मा मोनबाय x नि माना 2 आरो y नि माना 1। गतिके दिहुननो गोनां जोंनि रोदाया x नि माना 2, y नि माना 1, 2 आरो 1। गतिके अनजालु फरायसाफोर, दिनै जोङो दानखाव सानजाबनाय आदबनि जेनाखि महर, फोरमायारि महर, बेनिफ्राय जोङो सानफुंबाय आरो जोङो मावदिन्थिनाय मोनसे खालामबाय आरो मा खालामबाय जोङो सोंथिनि मोनसे सानफुंबाय। गतिके अनजालु फरायसाफोर नायदो जे जोङो दिनै गोलाव सम जोङो बेबायदि मावसुलुखौ फर्माव बा महराव फज'नानै आरो जों माखासे बेबायदि सोंथिनि सोंनायजों सानफुंबाय। गतिके मिजिं फारियै नोंसोरो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि गेजेरजों दानि बे लकडाउन समाव जोंनि थाखोनि खथायाव जोङो फोरोंगिरि सारमोनजों फोरोंजानो मोनाखै, अब्लाबो जोंनि बे इंखं टेलिभिसननि गेजेरजों जेनाखि सानखान्थि, इंराजिजों लोगोसे गुबुन आयदानि जेनाखि फोरोंनाय आरो सोलोंनाय आयदा जागासिनो दं। बेनिखायनो बे खाबुआव जोङो गाव गावनि केरियारखौ दाफुंनो थाखाय बे सुजुगखौ, बे खाबुखौ गाहामै बाहायगोन होननानै आङो नोंसोरखौ मिजिंथिदों आरो आंनि बिथिंनिफ्राय आं नोंसोरखौ खावलायदों। गतिके दिनै आं बेखिनि समावनो सानखान्थि सोलोंनाय आरो फोरोंनाय जेनाखि खामानि, बेखौ आं दिनै बेयावनो दोनथ'बाय। जोबनायाव आं नोंसोरनिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनाय हरनानै दिनै बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।